ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, बे दुखुसोनाय बोथोरनि नैथि देवबारनि गाहाम खौराङा जोंखौ मोनसे गोहोगोरा आयदा गोसो सोलायनायनि सायाव साननानै नायनो थाखाय हांख्रायदों। फोरबो जिसुनि हाजोआव महर सोलायनाया सिगांनि मोनसे जाथायल' नङा, बेयो मोनसे जोंनि गाज्रि गोसोखौ सोलायनो थाखायबो लिंहरनाय, इसोरखौ जोंनि गेजेराव हाबा मावनो गनायथि होनाय आरो जोंनि साफ्रोमबोनि जिउआव बिनि अननायखौ गोसारहोनो थाखाय मोनसे खावलायनाय। बे देवबारनि जोंनि गिबि फरायनाया एब्रामनिफ्राय आब्राहाम मुङाव सोलायहोनायनि सल'खौ फारियै मिन्थिहोयो। इसोरा बिथांखौ बिनि जोनोम हादरनिफ्राय लिंहरदोंमोन आरो बिथांनो नख्रांनि हाथरखिफोरबायदि गोबांथार फोलेरफोरखौ होगोन होननानै इसोरा समायखिरा लादोंमोन। एब्रामा इसोरखौ फोथायदोंमोन आरो इसोरा बिथांनो बान्था होदोंमोन। बिथांनि मुंखौ इसोरा एब्राहामाव सोलायदोंमोन। बिनि गुबै ओंथिया जाबाय जाय गोबां हादोरनि बिफा महरै बिथांनि गोदान सिनायथिखौ दिन्थियो। आब्राहामनि सोलायनाया जोंखौ जिउआव मोनसे गोनांथार आयदा फोरोङो। जोङो इसोरनि लामाफोर आरो सानथांखिखौ मिथियाब्लाबो बियो जोंखौ गावखौ आबुङै फोथायनो थाखाय लिंहरो। फोथायनाय माने जोङो गावखौनो इसोरनो गथायनाय। आब्राहाम बायदि इसोरनि खाथियाव आबुङै बाउसोमनायनिफ्राय जोंखौ जाय होबथायो, बेफोर गासैखौबो नागारनो थाखाय जोंखौ हांख्रायनाय जादों। गोथार पाउलुसआ नैथि फरायनायाव जोंखौ रोखायै फोरोङो दि थार सोलायनाया खालि धोरोमारि आयेनफोरखौ फालिनायनिफ्रायल' फैया, नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सायाव फोथायनायनि गेजेरजोंसो फैयो। बियो जोंखौ जोंनि फोथायनायाव दिदोम थानो खावलायदों, जाहाथे जोङो फोरबो जिसुनि महिमायाव अरायबो बाहागो लानो हानाय बायदि। जों गावखौनो साननो गोनां, जोङो खालि धोरोमारि नेमखान्थिफोरखौ फालियो नामा, ना जोङो थारैनो फोरबो जिसुखौ जोंनि गोसोखौ सोलायहोनो गनायथि होयो? बे दुखुसोनाय बोथोरा मोजाङै आरज गाबनो आरो थारैनो गावखौनो इसोरनि अननायाव बेखेवनायनि सम। बे देवबारनि गाहाम बाथ्राया फोरबो जिसुनि हाजोआव महर सोलायनायनि मोनसे गिदिर जाथायखौ दिन्थियो। गोथार पिटर, जेम्स आरो ज'हना जिसुखौ गावनि इसोरारि महिमाजों मसे आरो एलाइजा नाबिजों रायज्लायनायखौ नुदोंमोन। बिसोरो बिफा इसोरनि गारांखौबो खोनादोंमोन। बे आंनि अनजाथाव फिसाज्ला, बिनि बुंनायफोरखौ खोनासंदो। बे जाथाया बिसोरनि फोथायनायखौ गोख्रों खालामदोंमोन, जाहाथे बिसोरो क्रुसनि दुखुखौबो सहायनो हायो आरो उनाव साहसजों इसोरनि गाहाम रावफोरखौ फोस्रावनो हानाय बायदि। जिसुनि महर सोलायनाय जाथाया जोंखौ मा फोरोङो? ट्रान्सफिगारेशननिफ्राय जोङो जिउनि सोलोंथाइफोर मोननो हायो, जेरै गोथार बुलि बावनाया जोंनि सोलायनायनि मोनसे थार बुब्लि। जेब्लानो जोङो मिसा बुलियाव बाहागो लायो, अब्ला जोङो महर सोलायनाय फोरबो जिसु ख्रिस्ट'जों बाहागो लानाय जायो। सिथाव आरो द्राखा बिदैया फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मोदोम आरो थैयाव सोलायो, जेरै गावनि सोलोंसाफोरनि सिगाङाव बियो महर सोलायदोंमोन। गोथार इउकारिस्टआ जोंखौ गोख्रों खालामो, जोंनि फोथायनायखौ गोदान खालामो आरो जोंखौ जिउनि आनजादफोरखौ मोगा मोगि जानो थाखाय थियारि खालामो। बेनिखायनो जोङो साननो गोनां जे जोंनि गेजेराव जाबाय थानाय बे सोमोनांथाव जाथायनि बागै जोङो थारैनो मिथिगौ नामा? साक्रामेन्टफोरा जोंखौ सोलायहोयो। मोनफ्रोमबो साक्रामेन्टआ इसोरारि सोलायनायनि मोनसे बुब्लि, जेरै बाप्तिस्माया जोंखौ इसोरनि फिसाफोर खालामो। जेब्ला जोङो पापजों गोग्लैयो, अब्ला पापसिमान लानाया जोंखौ इसोरनियाव लाबोफिनो।
कनफर्मेशन साक्रामेन्टआ जोंखौ गोथार आत्माजों गोख्रों खालामो। गोथार इउकारिस्टआ जोंनि जिउखौ थाजिम खालामो। बेनिखायनो जेब्ला जोङो साक्रामेन्ट मोनो अब्ला जोङो गावखौनो सोंनांगौ, जोङो इसोरनो जोंनि गाज्रि गोसोखौ सोलायहोनो गनायथि होयो नामा? प्रभु जिसुनि सोलोंसाफ्रा बिनि दुखु सैनांनायखौ नुनायनि सिगां प्रभुनि महिमाखौ नुदोंमोन। बे महिमाजों प्रभुआ गावनि सोलोंसाफोरखौ फैबाय थानाय दुखु सैनाय समनि थाखाय गोख्रों खालामनो थाखाय दिन्थिदोंमोन। जोंबो जिउआव दुखु, डाउट्स आरो खैफोदफोरजों भुगिनाङो नङासै? नाथाय जेरै महर सोलायनाया प्रभु जिसुनि महिमाखौ दिन्थियो, बेबायदिनो जोंनि खैफोदफोराबो माबा मोनसे गिदिरसिन लामा दिन्थिगोन जुदि जोङो इसोरनियाव फोथायनाय थायोब्ला। जेब्ला जोङो गोसो बायनाय मोनो अब्ला फै जों बिफा इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनि। बे आंनि अनजाथाव फिसाज्ला, बेनि बुंनायफोरखौ खोनासंदो। दुखु सैनाय बोथोरा जोंनो फोथायनायनि हाजोआव गाखोनो खाबु होयो, जेरै बांसिनै आरज गाबनाय, उखैजानाय आरो इसोरनि रावफोरखौ खोनासंनाय। बेफोरखौ जोंनोहाय बे दुखु सैनाय बोथोरावहाय खाबुखौ होनाय जादों। जेब्ला जोङो आरज गाबनायाव सम होयो अब्ला जोङो इसोरखौ बे बुहुमनि जेंगासिनायनिफ्राय गोजानाव जोंनि सानस्रिफोरखौ दैखांनो आरो जोंखौ गावनि गोजोननायजों बुंफबहोनो खाबुखौहाय होयो। ख्रिस्टनियाव अनलायग्रा लोगोफोर, प्रभु जिसुनि बै हाजोआव महर सोलायनाया सिगांनि मोनसे जाथायल' नङा। बेजों लोगोसे दिनै जोंखौ प्रभु जिसुआ गोसो सोलायनो थाखाय हांख्रायहरो। आब्राहाम बायदि जोङो जोंनि जिउनि थाखाय इसोरनि सानथांखिखौ फोथायनांगोन। गोथार पाउलुस बायदि जोङो खालि धोरोमारि आसार खान्थिनि सायावल' गोसो होनांगौ बे नङा, नाथाय जोंनि फोथायनायखौ गोथौसिन खालामनायाव जोङो गोसो होनो गोनां। आपोस्टल्स एबा धोरोम दैथायगिरिफोर बायदि जोङो प्रभु जिसुनि महिमाखौ खैफोद बुब्लिफोरावबो गोख्रोङै खालामनो गनायथि होनांगोन। आरो प्रभु जिसु बायदि जोङो आरज गाबनायाव सम दिहुननांगौ, जायजों इसोरा जोंखौ सिंनिफ्राय सोलायहोगोन। बे दुखु सैनाय बोथोरा थार गोसो सोलायनायनि सम जाथों, जाहाथे जोङो जिसुनि सिखांफिननाय फोरबोखौ मोजाङै फालिनो हानाय बायदि आरो बिनि सिखांफिननायजों जोंबो गोदान जिउजों जौगानो हानाय बादि।